जानलासो फिसाला दं आरो नोंना बेफारिखौ आं गैयासो सानो ओमफ्राय नोंखौहाय जानलासो आंनाबो फिसाला सासे दङ नोंसिनि जाबाय फिसालासो दंनो फिसाजो गैयाना थ' रायजोफोर नोंथांमोना गोबाङानो सानबाय थादों जानो हागौ निजिराया बङाइगावखौ गारनानै अदालगुरियाव मारै मोनफैखो आङो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नाय बङाइगावनिफ्राय इयो मानि थाखाय खारबोनांदों मानो थानो हायाखै बङाइगावआव आं दिनैसो मिन्थिदों आरोना बिनि जाहोनखौ आं खिथालांगोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय एल'जों मोननाया एल'जोंसो मोनबावबाय नो बेनो बाबुनि गस्ला नायफैदों आं नै एल' बेसेया नुबा दा बेखौबा एल'जोंसो गथ' मोनबावबायनो गावनाव फिसा जेनेबा गावखौ सिख्लासो सानखोना माखोथाय गथ'नि सासे गथ'नि बिमाखौ बावनानै थांबाय माने गथ'खौ बावनानै थांबाय सासे फिसाजो दङ 13 बोसोर कमप्लिट जाबाय सिख्लायानो जाबाय 13 बोसोरबा बियो सिख्लासो जायाखै होनदो सिख्ला लनदांदां गिदिर जाबायनो बिनि फिसाजोआ मिथिगौना बिसिनि गामिनि मानसिफोरा आंनो खिथादों गोबाङानो सिख्ला एकदमबारे लनदांदां गिदिर जाबायनो ओमफ्राय बियो मा होनदों फिसालासो दङनो एल'जोंसो मोनबावबायनो बि एल'जों सिगांनि गावनि हौवाजों गथ' मोननायखौ मालाबाबो जिबनाव खिथाना लाया इयो मानसिया आं दिनैसो मिथिदों मोनसे पस्ट होदों आं बेखौ नोंथांमोननो देखायगोन आं दिनैसो मिथिदों निजिराखौ बङाइगावनिफ्राय मानो खारबोनांदों नोंखौ बुंनि आङो नोङो मोनसे समाव हौवा थैखांनानै पार्लाराव खामानि मावोमोन बे पार्लारनिफ्राय होखारजानानै नोंसोरो फैसा थगायना जादों ना मादों बेनिफ्राय होखारजानानै नोंसोरो बङाइगावआव रुम भारा थादों बेयाव थानायनिफ्राय नोङो फानग्रा जालांदों मिथिगौना नों सापागुरियाव सोरनो फानहैदोंमोन आंनो खिथालाय होनांगौ नामा नोंनो आं प्रुफखौ सापागुरियाव बङाइगावआव सापागुरियाव सोरनो फानहैदोंमोन नोङो हो नोंथांमोननो आंनि मा पस्ट होदों बेखौ आं खिथाना होनि मोजाङै सिनायाखै इयाव होनदों आंखौ बियो मैदेर बुरै पापि दायना मानो आंनि गोबां गाज्रि होनदों आरोना पापि दायना नों मिथिगौ दायनानि अर्थखौ नों मिथिगौ नों मानो होनबा गावनि देहा सोलेर फान्थिं फानबाय बायनानै नोङो गुबुननि न' थाबथिंबायनानै एयाव थाहां जाबाय बायनानैनो हौवा सोलायनो साथाम गाहाम हौवा सोलायनानैनो नोङो नोंनि मेलेमाव खर'आव जेबो गैला आरोना सोरखौ मा बुंनांगौ नोंनाव जेबो गैया आं नोंजों नांलायबाय थानो सम गैया खिन्थु नों ओरैबायदि गाज्रि पस्ट होयो बिनि थाखाय आं नोंनि भिडिअ आरो लाबोनो गोनां जायो ओमफ्राय नों बायदि निलाजि मानसि नङा आङो इयो आंखौ मा होनदों लाजियाबो लाजिनो रोंनायबा लाजिसिगौ बियोनो मानि थाखाय आं लाजिनो मानि थाखाय मा दाय मावदों आङो हो नोंसिनि बायदि माबा मोनसे गाज्रि रेकर्ड दं नामा नों बरनना नायलाय आंनि माबा मोनसे जुदि गाज्रि रेकर्ड दंबा नोंनि बायदिबासो आङो ससियेल मिडियायाव ओंखारनाय नङामोन मिथिगौ नोंनि बायदिबा इसिबां लेथ्रा बदनाम दुनियानि मानसिफोरा मिथिजोब्बाय फानग्रा बेफारि देहा सोलेर फानग्रा होनना मिथिनानै आरो बङाइगावआव मानि थाखाय थायो रुम भारा होनानै जेबो खामानि मावा इसिबां गाननाय जोमनाय गोदान देलाय आसुगुर बानाय इसिबां मेकआप दाफब खानाय बोयै सप्तायै सप्ता बेफोरनि फैसाया अबेनिफ्राय फैयो पाब्लिकआ आसुरित मोनो सोरबा सोंदोंबो आबो नों मा मावो मा जायगायाव इदि होननानै कमेन्ट हरदों नोंनाव मा मावनो इयो मावा इयो बेफारि नोंथांमोना दाबो बुजिनो बाखि दंबावो सोरबा खायफाया बेफारि आङो मिन्थिना मोनदों नोंनि जाथाय खाहिनिफोरखौ आङो मिन्थिनानै मोनदों नों मा आखुनि मानसि बे निजिराया फार्स्ट जाय गामियाव हाबा जादोंमोन बे गामिनि मानसिफोरा आंनो बेफोर जाथायखौ खिन्थायो दै बेयावहाय होनदों बे निजिराया कमेन्टखौ स्क्रिनाव होना नायना लाबानो जाबाय बे निजिराया बैथालिया जोंनि उदालगुरिनि सियालमारि गामियाव हाबा जानानै सासे हिन्जावसा फिसाजोबो मोनदोंमोन गुन्दि बिखा गैया गारनानै खारलांदों बिनि बिमायाबो बेबायदिनोमोन ओंखायनो सनितपुर जिल्लानि हग्राजुलियाव खारबोनांदों बिसोरो चिरांनिसोमोन लाजिनानै खारबोदों बेफारिफोरा बिमा जेरै फिसा लाजियाबो गुन्दिया होनदों आरोना नोंथांमोना नुबायना बिसिनि आखलखौ बिमायाबो बिदिनो मोननो थानो हाया बिसोरो मोनसे जायगायाव बैयाव थाहां बिदि जायो मिथिगौना थ' आं दायो खिथाना होनसै बङाइगावनिफ्राय अदालगुरियाव फैनायनि जाहोनखौ बङाइगावआव इयो हिन्जावफोरजों बुनो बुनो नागिरजादों खानाय सिनजानो नागिरदों बिनि थाखाय बियो गिनानै थानो हायाखै बेयाव रुमाव नागिर फैजादों बियो बुनो थाखाय ओमफ्राय थानो हायैनि बियो अदालगुरियाव फैनानै थाफैदों ओमफ्राय दा अदालगुरियाव फैनानै ओरैबायदि गाज्रि गावखौनो सिनायथि होगासिनो आरोना गाव सानगासिनो बियो गाव एक्ट्रेस
बिराद मोजां नाम मोननानै आङो बिदि फेमास जागासिनो बिराद मोजां नाम होदों आंखौ बर'फोरा इनि थाखाय आंखौ बिदि आरो बै मानसिफोरा रिल्स बानायनो फैग्रा मानसिफोराबो नाम बुंलाय आङो रिल्स बानायनो फैग्रा मानसिफोराबो आंखौ मोजां मोननानै आंजों रिल्स बानायनो फैदों नोंखौ इदि सानाखै मानसिफोरा गाव बयबो बेबहार खालामदों नोंखौ भिउसनि थाखाय लाइकनि थाखाय फलोवार्सनि थाखाय मिथिबाय मानोना नोङो गाज्रि नोजोराव बयजोंबो गोलैबायना नोंखौ गाज्रि होननानै बयबो सिनायथि जोब्बायना नोंजों भिडिअ बानायबाथाय इउनिक जागोन ना एसे बिनि थाखायनो नोंजों भिडिअ बानायदों एखौ नों बुजिबानो जाबाय नों साननाङा नों गावखौ एक्ट्रेस होननानै बा ओमफ्राय एल'ग्राजों भिडिअ बानायदों बेखौ आं जेबो बुंला मा होनना लादों इयो एल'ग्रानि फिसालानि बिमा जाबाय नै इयो थु नोङो लाजिनो रोङै नोंखौ एल'ग्राया लागोन नोंखौ एल'ग्रा न'खर संसार फेमिलि बायदिसिना थाखानाया नों बायदि आवारा पागल न'खर गैजा रोङै जेराव मेराव थाबथिंग्रा नों न'आवनो थाया माथो अबे बैयाव थांसो बेरायथिंबाय थायो माथो आरो नोङो आंखौ मोनसे बाथ्रा होनदों नोंनाव रावबो मानसि मोजाङा कमेन्ट हरा सब कमेन्टआ नोंना गाज्रि गोजा होनदों आंना कमेन्टआ मोनफा मोननैल' गाज्रि फैयो नोंनि कमेन्टखौ आं नायनि नैयाव नोङो आंखौ पस्ट होदों दा लिरनानै इयाव कमेन्टखौ नायनि आङो स्क्रिनाव होगोन आं स्क्रिन रेकर्डिं होगोन आं बानायनानै बेयाव मा होनदों नोंखौ मोसौ इयाव मा होनदों सासेया ओरैबायदि गाज्रि लिरदों इयावबो गेसाव ओरैबायदि गाज्रि लिरदों गेसाव बियो गावखौनो मा सानदोंथाय इयावबो गाज्रि लिरदों नोंखौ रावबो मोजां कमेन्ट हराखै नों नायना ला कमेन्टखौ चेक खालाम फरायनो रोंना रोङा नोंलाय बुरै रैनो मालायखौसो बुरि होनबाय थायो 13 बोसोरनि सासे गथ'नि बिमा 2006 हाबा जानाय सासे मानसि नोङो साथाम गाहाम हौवा सोलायबाय सासेया नोंखौसो बुरिसिन नुयो माथो मैदेरनिख्रुइ कमेन्टफोरखौ फरायबा बिराद गोलाव जागोन नोंथांमोना फरायनाय भिडिअखौ पाउस खालामनानै आरो नोंखौ होनदों आं निजिरा नोंनि कमेन्ट बक्सआव थांनानै नों कमेन्टखौ चेक खालाम नोंखौ सोर मा होनदों लाजिनोबो रोङा इसिबां निलाजि दुनियानि मानसिया सासेबो मोजां कमेन्ट हराखै बेनो थेवबाबो बियो बे कमेन्टखौ अफबो खालामाखै दोनबाय थादों नालाय इसेबां गाज्रि कमेन्ट हरदों नै आंखौसो आंनि कमेन्ट बक्सआव फैनानै बुंफैदोंमोन नोंनाव सोर मानसि मोजाङा सोर मोजां कमेन्ट हरो रावबो मोजां कमेन्ट हरा नोंनि कमेन्टखौ एबार नायदो नोङो मिथिगौ ना आरो नोंनाव साफा सानै मानसिया मोजां कमेन्ट हरदों बियो नोंनि लोगोफ्रा नोंनो इदि मोजां कमेन्ट हरदों मिथिगौ ना आंखौ मिथिनाय मानसिफोराबो नोंनि बे पस्टआव थांनानै नोंनो मा कमेन्ट हरदों नों आंनि माबा मोनसे गाज्रि बुंहैदों नामा नोंनाव थांनानै खिन्थु नोंनि भिडिअ होबाथाय आंनाव नोंनि सिनायनाय मानसि अनेक ओंखारो नोंनि प्रुफजों लोगोसे आङो भिडिअखौ बानायनांगौ बायद' जाफिनो मिथिगौना आरो गोबां खोथा दंबावो नोंखौ मिथिना मोननाया आङो बेफोरखौ इसेबां बुंबाय थानो हाला आं बुंबाय थागोन मानसिफोरा नोंथांमोना जुदि खोनासंनो गोसोबा बुंबानो जाबाय आङो लासैनो आरो बिदिनो मिथिनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायजोबलांगोन आं आरो सोरबा होनदों आंखौ निजिरानि लन्थं फटक भाइरेलखौ आंनो हरलाय इयाव बोरै हरनो हानांगौ आं बे कमेन्टआव नोंथांमोना आंनो मेसेन्जाराव मेसेज खालाम मैदेर बिफा एबा मैदेर बिमा मैदेर बायदि माहि बिथुआय जायखिजाया मेसेन्जाराव मेसेज खालाम आंनाव दङ फटकआ दाबो दं आङो ओरैनो होना दंमारो नांगौबा सोरनो नांगौ आङो राननानै होजोबगोन खिथाबानो जाबाय बेखिनिनोमोन आरोना शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान नायदोंबा आंनि चेनेलाथ' नैबे गोदानखासो गोदानानो नायखागोन दा चेनेलखौ साबस्क्राइब खालामालासिनो दाथां आरोना खालामना होलांबानो जाबाय आरो बिदिनो आङो गोदान आपडेट नोंथांमोननो होबाय थागोन बिनि थाखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला थ' दिनैनि भिडिअ एखिनिनोमोन जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो जोबनायाव बुंबावबाय आं थ' बाय